বেলেগ কামত আহিছিল আমাৰ জয়ন্ত মল্ল ডাঙৰীয়াই বেলেগ কামত আহিছিল জাষ্ট মোক খবৰ লৈ পেলাই আপোনাৰ ৰিজৰ্টত সোমাই যাম বুলি কৈছে একো বেলেগ একো নাই আৰু আমাৰ DC আহিছে SP আহিছে একেলগে আহিছে ইহঁতে আমি জাষ্ট একটা কথা আছে আমাৰ পৰ্বতজোৰাৰ যিটো মাটিৰ সমস্যা সেইটো লৈ মই অলপ কথা পাতিম বুলি কৈছিল ইয়াৰ কাৰণে আমাৰ এই কোম্পানীৰ মানুহ আহিছে মুঠতে আমি কেনেকৈ সমাধান কৰিব পাৰে ৰাইজৰ লগত আলোচনা কৰি সেইটোকে আমি পৰামৰ্শ লৈছোঁ জয়ন্তদাৰ পৰা বা DC SP পৰা আমি সেইটোৱে পৰামৰ্শ লৈছোঁ যে আপোনালোকে কি পজিশ্যনত কেনেকুৱা আছে এইবিলাক মই সোধাসুধি কৰিছোঁ তো ৰাজনীতি কৰা নাই সেই পৰ্বতজোৰাৰ মাটিৰ সমস্যাটো লৈ কিছু আলোচনা কৰিছে নকৰা নহয় কিন্তু ইহঁতে বেলেগ থ্ৰুত আহিছিল মুঠতে মোক গম পাই ৰিজৰ্টত সোমাই যাম বুলি কোৱাৰ কাৰণে মই আহিছোঁ বেলেগ একো নাই खुलुमबाय रायजोफोर आरोबाव बिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय आसा खालामदों नोंथांमोनाबो मोजाङैनो दङ होननानै स' रायजोफोर दिनै आं नोंसोरजों सावरायनो थाखाय माखासे भिडिअ लानानै फैबावबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय गिबियाव नोंथांमोना सावगारियाव नुगासिनो दंखायो हाग्रामा महिलारि सारनि माखासे भिडिअ फुटेज दा बिथाङा BJPनि सासे गोख्रों दैदेनगिरि हेमन्त माल'जोंहाय लोगो हमलायदों बिथांमोना सिङाव मा सावरायलायदों 2 घन्टासिमहालागै मा रायलायलायखो बेखौथ' रावबो मिथिनो हाला बिथांमोननि सायावसोसै बियो दा बिथांमोनासो मिथिगौ दा बेखौ नोजोर होनानै जोङो नायोब्ला स्रोदै सिंजों सिं BPFनि चिफ हाग्रामा महिलारि सारा BJP पार्टिजोंहाय आखाइ हमलायनो सेस्था खालामनायखौ जोंनो नुनो मोनदों रायजो सासे लिडारा माब्लाबाबो गुबुन सासे अपोजिशन पार्टीनि लिडारजोंहाय ओरैनो लोगो हमलाया सा खापसेनि थाखाय बिसोरो लोगो हमलाया सा खापसेल'मोनब्ला बेयावहाय गोबां मानसिबो साइडआव थागौमोन नाथाय जोङो नुनो मोनबाय दे बेयावहाय बिथांमोना 2 घन्टा सिङाव हाबनानै बाहेरायाव ओंखारनाय जोंनो खोनानो मोनदों रायजोफोर दा बे भिडिअखौहाय ससियेल मिडिया केमेरा पार्सनफोरनिफ्रायबो सिखोमानो हायाखिसै बियो भिडिअआ गोसारबाय दा बेनिखायनो आं बुंदों रायजोफोर पलिटिक्सखौहाय माब्लाबो दा फोथाय पलिटिक्सआ ओरैबायदि डेन्जारेस पलिटिक्सआ जिउबो फोजोबनो हागौ जिउबो लानो हागौ ओरैबायदि पलिटिक्सआ बेनिखायनो जायफ्रा पलिटिक्सआवहाय ओंखारो जोबोद सिन्था खालामनो गोनां दिनै जों साननानै नायोब्ला BPF पार्टियाबो माब्लाबाबो हारसिं देरहाबोखायाखै बेखौ रावबो फोरमान होनो हानाय नङा हारसिं देरहादों होननानैहाय जोङो आन्दाज खालामनानै मोनथियो जे दिनै मानिनि समावहाय BJP पार्टिया हारसिं गेलेनो नागिरदों BPF पार्टिया बिसोरजों आखाइ हमज्लायनो नागिरदों BPF पार्टिनिफ्राय BPFनि सापर्टार्सफ्रा लैहोर ग्रोम BJP पार्टियाव हाबदों मानो हाबदों बिथांमोनानो हारिनि भटखौ फानग्रा मिथिबाय दा बिथांमोना UPPLआव लाजिनानै हाबनो थाखाय लाजिनानै BJPआव हाबदों कंग्रेसआव हाबदों अब्ला बिथांमोनासो हारि फानग्रा नंगौना नङा नोंथांमोना बयबो नुखादों जे उदालगुरिनि MP दिलीप शइकिया आरो अरुप कुमार देनि बुंनाय रावखौहाय नोंसोरो बयबो खोनाखाबाय दा बेखायनो नोंसोरो सिन्था खालाम अरुप कुमार देया सोर आरो दिलीप शइकियाया सोर नैबे BTC इलेक्शनाव दिनै BJP पार्टिया UPPL पार्टिखौहाय मानो गाख्लायनो नागिरदों BPFआ आखाइ हमहां जानानै दङ रायजोफोर नाथाय लाजिथावनाया बेसो BPF पार्टिनिया बिथांमोना हारसिंसो गेलेनो होनदोंमोन नाथाय मारै दिनैनि समावहाय नेशनेल पार्टिजोंहाय आखाइ हमनो नागिरखो बेसेबां लाजिंसिं बुंनो थाङोब्ला बेखायनो बुंदों लाजि रोङा होननानै आं बेखायनो बुङो रायजोफोर दा बेल' नङा दै आबसु आन्दलननिफ्राय लानानै सुजित नार्जारिनिफ्राय जागायजेननानै जेसेबांनाखि बर'फोरनि मुंख्लंफोर दङ जायफ्रा जिउ जोबनानै थांबाय बिसोरनि जिउनि बेसेनखौहाय BPFनि चिफआ माब्लाबाबो साननो रोङाखैमोन दा 4.5 बोसोर खुंनाय जाय UPPLनि CM प्रमद बर' सार बिथाङा
थांनाय 12 जुन 2025 मायथाइ यानिखि नैबे दाननिनो बे खालार खालि बिथाङा 333 सा सुबुंनोहाय मुंख्लंनि माखासे दान बान्था होनायखौबो जोङो नुनो मोनदों। बेजों लोगोसे बेल' नङा दै, आबसुनिखौथ' नोंथांमोना बाद होथ'बावदो। दा आं बुंनो साननाया बेसो, बेलटिनिखौ मानो हाग्रामा महिलारि सारा गासैखौबो साक्सेसफुल खालामाखैमोन? बिपिएफखौ सापर्ट खालामग्रा नोंथांमोनाथ' बुंदों दा बेलटिनिया गासैबो जाफुंजोबदोंमोन होननानै। अब्ला बे 91 सा सुबुंनि मुंख्लं जे अनसुंथाइ होनाय बियो बहा गोमानानै थायामोन? दिनै नोंथांमोना लाजिनांगौ, भिडिअखौ नायनानै नोंसोर लाजिनांगौ। साफ्रोमनिबो न'खर न'खर दिनै इउपिपिएल, नाथाय जायफोरा मोनजायाखै मोनलोङाखै, गोदोनि समाव मोनजादोंमोन मोनलोंदोंमोन, बिसोरसो इउपिपिएलखौहाय नेवसिदों, बिपिएफ सापर्ट खालामदों। दा आं बारा गोबाव बुंला रायजोफोर, फोजोबनायनि सिगां नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै लादो। इउपिपिएलनि सिएम प्रमद बर' सारा पर्बतजरा बासबारिनि सायावहाय मा बुंदों? प्रमद बर'आ हा फानना जानो थाखाय जोनोम जायाखै गावनि, आरो बे हानि थाखाय आंहा जेबो माने बेबायदि सिन्ता गैया। आरो दिनैसिम आङो मानसिनि थाखायल' सानो, माहारिनि थाखायल' सानो, हा हु धन सम्पतिनि बाथ्राखौ आं मालाबाबो साना। आं नुनो मोनदों, दा बेखौ बिथांमोना बुंदों जे बा बिथाङा बुंनायखौनो नुदों आं, गुबुनथ' आं सोङाखै जे बे पर्बतजरानि जेंनाखौ लानानै सावरायदों होननानै। दा नंखायनो आंबो बेखिनिखौनो बुजिदों, बेनिख्रुइ आरो बांद्राय मा जादों बेखौ आं बुजिया, बेखौ बिथांमोनासो मिथिगोन। आरो जोंनि बेनिफिसारि मिट जादों, आरो गासै 40 समस्तियाव बेनिफिसारि मिट जागासिनो दङ। आरो बे बेनिफिसारि मिटनि गुबै थांखियानो जाहैबाय जे केन्द्र सरकारनि जि मोजां मोजां आसनिफोर आरो राज्य सरकारनि जि स्किम्सफोर आरो लोगोसे बिटिआर सरकारनि माखासे गोबां मोजां मोजां स्किम्सफोर, बेखौ जोङो रायजो राजानो हरबाय। नाथाय बेखौ रायजो राजाफ्रा बोरैहाय इमप्लिमेन्ट खालामगोन, बे खोथाखौ जोंनि गाहाय लेभेलनि अफिसारफ्रानो जा बा सोरबायानो जा मोजाङै बुंफोरनो होनो हायाखैबा हयथ' गोनो गोथो जागोन। दा नंखायनो रायजो राजाफोरनो जोङो मोनफ्रोमबो जोंनि आसनिखौ एबा स्किम्सखौ रायजो राजाफोरनो बे बेनिफिसारि मिटनि गेजेरजों गेबेङै बुंफोरनानै होदों, जाहाथे मोजाङै इमप्लिमेन्ट जायो। मानोना उदांस्रिनि उनाव बोसोर बोसोर बेबायदि माखासे आसनिफोर फैयो, आरो बै आसनिफ्रा मोजाङै इमप्लिमेन्ट जायैनि थाखाय जोंनि रायजो राजाफोरनि जे रांखान्थि एबा गुबुन गुबुन बिथिङाव जौगानांगौ बेयो जानांगौ बायदि जाया। दा नंखायनो दिनै जोङो सरकाराव मोनसे थांखि लादों जे आसनिखौ होनायजों लोगोसे रायजो राजाफोरखौ थांनानै जोङो खावलायनांगोन जाहाथे बे आसनिफोरखौ 100% मोजाङै बिथांमोना मोगथाङाव महर होयो। पर्बतजरानि जाथाया जोबोद गिदिर जाथाय नङामोन, एसे साननैसोनिफ्राय रायजो राजाफ्रा खुद्रिनाय देखायदों। बेवहाय जिखिनि हा एपिडिसिएलनो होनाय जादों, बेयावहाय रायजो राजाफोरनि न' बांखौ नायनानैसो होनाय जादों। आरो बे मेपखौ खेबसे नङा, खेबनै नङा, खेबथाम रायजो राजा बुंनाय बायदिनो खेब्रैसिम सोलायनाय जाबाय, आरो रायजो राजाफोरनि हाफोरखौ दानखानानैसो बानायनाय जादों। दा बे हिसाबै बहाबा नङा बहाबा गोरोन्थि बुजिलायनाय जादों। आं सानो बिथांमोना दिनै नङा गाबोन बुजिगोन। आरो बे जों जोनोम जानायनि उनाव बेबायदि एसेबां गिदिर मोनसे इन्डास्ट्रि जोंनि ओनसोलाव फैनायखौ नुवाखैमोन, जेरावनोखि हाजार हाजार मानसिफ्रा साखरि मावनानै मोनजागोन। दिनै बर' फिसाफ्रानो होन, गुबुनानो होन, गुजरात हारियानाफ्राव थांनानै मालायनि खैसारियाव गोग्लैनो गोनां जायो साख्रि नागिरनानै, जेराव जोंनि जायगायावनो 8,000 10,000 साख्रि ओंखारगोन। दा बेबायदि मोनसे इन्डास्ट्रिखौ जोङो वेलकाम खालामनांगौ। आं मिजिंथिदों रायजो राजाफ्राबो लासैनो बुजिगोन। दा बेवहाय रायजो राजाफोरनि खहा जानाय खामानिखौ दानि गभर्नमेन्टआ मावनाय नङा। दिनैसिम सासेबो मानसिनि खहा जानाय, गंसेबो न'खरनि खहा जानाय खामानिखौ जों मावाखै आरो मावनायबो नङा। इयुनावबो जोङो रायजो राजाफोरनि लाब जानाय खामानिखौसो मावगोन। दा पर्बतजरा ओनसोलाव नोंथांमोना नुदों जे थांनाय 70 बोसोर गाहाम, 60 बोसोर गाहाम मानसिफ्रा हा फवासेबो मोनै, खथासेबो मोनै मानसि दङमोन। दाख्लै बावैसो जोङो 1200 फेमिलिनो हा रानबाय, आरो 1500 फेमिलिनि हाखौ जोङो रेडि खालामगासिनो दङ। स' दिनै पर्बतजरा ओनसोलनि थाखाय गोबां आसनिफोर जोंनि आखायाव दङ। बेवहाय रेल पस्ट फेक्टरिबो जागोन, बेबायदि गोबां आसनि जागोन। दा बेफोरबायदि मोनसे ओनसोल जेराव मोनसे आइसोलेटेड जानानै दङमोन, बेवहाय एयारपर्ट फैबाय। दा मोजां मोजां आसनि फैनाय लोगो लोगोनो पर्बतजरा जोबोद समायना रमायना ओनसोल, गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि जोनोम जायगा। दा गुरुदेबनि सायावबो जों माखासे खामानि मावनो आखायाव लादों। दा बेफोरखौ लानानै सोरनियावबा बहाबा गोनो गोथो साननाय फैदों।
आरो सोरबा सोरबाया एसे थुनज्लायदों बिथांमोना माबा मोनसे हयथ' सिङाव उद्देश्य थानो हानाय आङो मुं बुंनो सानाखै दा नंखायनो बेबायदि थुनज्लायनानै जेबो लाब गैया खारन जों रायजो राजानि मोजां जानायखौसो मावगोन खहा जानाय खामानि जों जेबो मावा दुखुनांथावा जे जाय मानसिफ्रा हारिनि फारसे साननाया जोबोद सिरियास नङा साज्रांज्रां सानो एबा बिखा बिख्लोजों हारिखौ सिबिनो साना बा हारिनि बागै बिथांमोना साना बे मानसिफ्रा जायखिजाया समावनो जायखिजाया दैदेनगिरिखौनो रायनो हायो बा जायखिजाया बाथ्राखौनो बुंनो हायो बिनि उनाव जे हारियाव मा खहा जायो बा साब्रैसो उन्दै बैसोनि मानसिफ्रा जे बे बाथ्राफोरखौ सोलोंनानै हारिनि गोलाव समनि जांख्रिखांनाय हारिनि गोलाव समनि सेक्रिफाइस हारिनि गोलाव समनि भिक्टिम बेफोरखौ जे जोबोद मोनसे साज्रां नोजोरजों नायग्रा जायो बे बाथ्राफोरखौ दिनै जोङो नुनो मोनो दा नंखायनो दायित्वशील मानसिफ्रा बिबान गोनां मानसिफ्रा बारा साज्रांज्रां बाथ्राफोरखौ बुङाबा मोजां आं बेखौ खावलायो बे जाथायनि थाखाय थगायनानै फानबाय फाननानै जाबाय बिथाङा आयेननि बाथ्रा मिथिया जानो हानाय बे फाननाय बायनायनिथ' खोथा गैया गभर्नमेन्टनि पलिसिनि गेजेरजों एलटमेन्ट होदों बिनि लेखाखौ बिथाङाबो नुदों आरो नुवाखैबा अफिसाव लांनानै नायफै बेयाव गभर्नमेन्टआ मा मोनगोन मा मोना बेखौ बिथाङाबो नुगोन प्रमद बर'आ हा फानना जानो थाखाय जोनोम जायाखै रावनिबो आरो बे हानि थाखाय आंहा जेबो माने बेबायदि सिन्था गैया आरो दिनैसिम आङो मानसिनि थाखायल' सानो माहारिनि थाखायल' सानो हा हु धन सम्पतिनि बाथ्राखौ आं मालाबाबो साना आं नुनो मोनदों दा बेखौ बिथांमोना बुंदों जे बा बिथाङा बुंनायखौनो नुदों आङो गुबुनथ' आं सोङाखै जे बे पर्बत जरानि जेंनाखौ लानानै सावरायदों होननानै दा नंखायनो आंबो बेखिनिखौनो बुजिदों बेनिख्रुइ आरो बांद्राय मा जादोंथ' आं बुजिया बेखौ बिथांमोनासो मिथिगोन आरो गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ मा मावदोंमोन बियो बिथाङासो मिथिगौ खिन्थु आं मिथिनायाव गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ जोंनि माहारिखौ सोदांनानै जोंनि माहारिनि गेना गोरोन्थिफोरखौ सोदांनानै मोनसे गोथों लामाजों डिसिप्लिननि गेजेरजों आवगायलांनो थाखाय बर' माहारिनि गेजेराव आध्यात्मिक सरसाखौ लाबोनो थाखाय बर' माहारिखौ राजखान्थि आरो समाजारि फारसे सांग्रां खालामनो थाखाय बै समाव साइमन कमिसनखौ लोगो हमनानै बिथांमोना जोंनि माखासे मोनथायफोरनि सायाव मेम'रेन्डाम होनायनिफ्राय लानानै गोबां खामानि मावदों दा बेनिखायनो बिथाङा जोंनि गुरुदेब दा गुरुदेबखौ जुदि सोरबा दंफां फाननायनि बाथ्रा बुंदोंबा बेनिख्रुइथ' दुखुनांथाव जेबो गैया बै समाव हयथ' बै पर्बत जरा ओनसोलाव मानसिफ्रा दंफां फानोमोन बा बेबायदि माखासे खामानि मावोमोन दा बेवहाय न'खरनि खामानिखौ मदद होनाय बा माबा मोनसे बिथाङा थानोबो हानाय नाथाय दिनै जोंनि थाखाय बिथाङा गुरुदेब सारा बर' हारिनि थाखाय गुरुदेब बिथांनि जोनोम सानखौ आसामावनो फालियो बड'लेण्डआव फालियो बिथांनि मुङाव एवार्ड होयो दिनै बिथांनि थाखाय जोङो इउनिभार्सिटि गायसननायनि बाथ्रा सानदों दा बेबायदि समाव राजखान्थि खालामनांगौनि थाखाय 10ता बाथ्रा बुंनांगौनि बाथ्रा गैया गुरुदेबखौ जों बयबो मान होनांगोन आरो गुरुदेबनि थाखाय जों बयबो खामानि मावगासिनो दं आङो बारेंबार सोंगासिनो दङ जे बबेयाव जादों मा जादों गेजेराव अदालगुरिनि सार्कोल अफिसारनि कमप्लेन फैदों बेखौ बोखारना होनाय जाबाय दा जेब्लानो रायजो राजाफ्रा जोंखौ मिथिहोगोन बेवहाय खुनु कमप्रमाइज गैया सार्कोल अफिसावनो जा ब्लक अफिसावनो जा जेरावनो जा जेब्लानो रायजो राजाफ्रा करापसननि सायाव जोंखौ मिथिहोगोन जों बेवहाय स्ट्रं एक्सन लागोन जोबथारनाय थानाय बिनि थाखाय टाइम दङ जोंनि हाइकमान्ड बा जोंनि टिमा डिसिसन लागोन बिजाथिनि थाखाय दानो साननो जाथ'वाखै रायजो राजाफ्रा बयबो लोब लोब फैदों UPPLनि खामानि मावनायखौ एसे लेटलिबाबो मिथिबाय रायजो राजाफ्रा आरो दायो बयबो लुबैदों जे UPPLआनो गोख्रों बिबान लानांगौ बेनि थाखाय जोंनि एसेसमेन्ट सोलिगासिनो दङ मोनसेल' नङा 40ता समस्थियाव सोलिगासिनो दङ निश्चय जों खोनाबाय CM प्रमद बर' सारा गासैखौबो खौरांखौ बुफ्रुनानै होजोबखाबाय नाथाय मेन रिजना बेसो जे अपोजिसन पार्टिया UPPL खौ मोजां मोना बेनिखायनो रायजो राजाफोरखौहाय अर सुनानै होदों जुदि एसेबां उफुद्रुब्ला पर्बतजरा बासबारियाव मानो कारखाना गायसननो नागिरदों बेनिफ्राय बोखार रेल कच फेक्ट्रिखौबो बोखार आरो आदानि कम्पानिखौबो बोखार मोननैखौबो बोखार रायजोफोर बे हाग्राया हाग्रायैनो थाथों BPMआ दखल खालामना थायोना मायो थाथों बेयावहाय खुनु कारखाना थारखाना गायसननोबो नाङा हाग्राबारिखौ मानो बिल्डिं बानायनो नागिरदों हाग्राया हाग्रायैनो थाथों ना मा बुङो रायजो राजा नोंथांमोन नाथाय आं सानदों जे बेयावहाय गोबां मोजां मोजां मानसिबो दङ इन्डास्ट्रि गायसन जानो लुबैनाय मानसिफोरबो दङ दा बै सासे सानै माखासे अपोजिसन पार्टिजों सापर्ट खालामनानैहाय नंखाय सानग्रा मानसिफ्रासो सोमावसारदों
दा बेखौ जोङो नुदों रायजोफोर अब्ला रायजोफोर भिडिअआबो बेसेखिनियानोमोन नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा हो बर' हारि जै जाथों जै बर' हारि